हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ डिजिटल आपडेट इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय। दा जोंहा आसामनिफ्राय DME नि आन्डाराव डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननिफ्राय गोदान रिक्रुटमेन्ट ओंखारदों लोगोफोर, गोदान साख्रि ओंखारना फैदों। जोंहा टटेल 2600 निबो बारा दङ। 2600 माने 2600 पस्टनिफ्राय बारा ओंखारदों आरोखि ना लोगोफोर। दा बेवहाय बेसेबां फरायनाया एलिजिबल जागोन, बेसेबां क्वालिफिकेसनाहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोआ जोंना बेसेबां बोसोर जानांगोन, बेनि आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z डिटेल्स खिन्थाहरबाय थागोन लोगोफोर। बेवहाय थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड नन टेक्निकेल आरो टेक्निकेलनि पस्ट ओंखारना फैदों दे लोगोफोर। जों दा अफिसियेल साइटआव थांग्रोनि नङा होमबा लोगोफोर। दा जोङो दि अफिसियेल साइटआवहाय फैबाय। दा नोंथांमोना स्क्रिनाव नुदों जानांगौ, जोबोद मोजां खौरां नङा होमबा लोगोफोर। गुड निउस नोंथांमोननि थाखाय बियो मोनसे चान्सबाव, खेबसेबाव जोंहा बोसोर गोदान जानायनि हेपि निउ इयार फैनायनि सिगां जोंहा मोनसे DME निफ्राय डाइरेक्टरेट अफ मेडिकेल एडुकेशननिफ्राय जोंहा गोदान साख्रिनि पस्ट ओंखारना फैदों आरोखि। बेबो बेसेबांथा जोंहा बेवहाय नायनो हागोन नै लोगोफोर, नोंथांमोना स्क्रिनावहाय 2685 जन पस्ट ओंखारना फैदों। ग्रेड 3 नन टेक्निकेल आरो टेक्निकेल, ओमफ्राय ग्रेड 4 आवहाय आरोखि ना। नोंथांमोनहा नायलांबाय थादो भिडिअखौ स्किप खालामाजासे, होमब्लासो नोंथांमोनहा गासैबो डिटेल्सखौ A to Z बुजिजोबगोन। जाय स्किप खालामना नायगोन नोंथांमोनहा ससेयाव बुजिहैनाय नङा आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोनहा भिडिअखौ नायनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों, आरो दासिमबो जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय। बेबायदि बर' रावजों गोदान जब्सनि आपडेट्सफोर मोनबाय थानो थाखाय नङा होमबा लोगोफोर। दा जों बिदिब्ला लोगोफोर नायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा पस्टनि नामाहाय नै जोंहा नैबेवहाय दङ लोगोफोर। नै जोंहा मानिफ्राय ओंखारना फैदों होनबा DME नि आन्डारावहाय ग्रेड 3 आरो ग्रेड 4। जोंहा टटेल पस्टआ जाहैबाय 2685 था। ओमफ्राय जोंहा मिनिमाम बेसेबां क्लास पास जानांगोननो, क्लास 8 पास। जोबोद मोजां नङा होमबा लोगोफोर। क्लास 8 पासबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरोखि। दा बेनि एप्लिकेसन स्टार्ट डेटआ माब्लानिफ्राय जादोंमोन लोगोफोर? नै 9 डिसेम्बरनिफ्राय जादोंमोन। बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआहाय जोंना 18 डिसेम्बरावहाय जोबहैगोन आरोखि। थाबैनो एप्लाइ खालामना लादो। दा लिंकआ एक्टिभ जाथ'वाखै लोगोफोर, थेवब्लाबो लासैनो एक्टिभ जालांसिगोन। दा बिथांमोनहा डेटखौहाय लास्ट डेट 18 डिसेम्बरावनो होबाय जेब्ला, लिंकआबो थाबैनो एक्टिभ जाखासिगोन लोगोफोर। दा नोंथांमोनहा एप्लाइ खालामना लाबानो जाबाय आरोखि ना लोगोफोर। दा जोङो A to Z बिनि डिटेल्सखौहाय PDF फाइलखौहाय जों नायनोसै। पस्टखौ बेसेबां दङ, बबे माबायाव डिपार्टमेन्ट वाइज, केटेगरि वाइज जों नायनोसै नङा होमबा लोगोफोर। थौदो बिदिब्ला। दानिया लोगोफोर जोंहा नैबेयावहाय मा जायगायावहाय जोंहा बे पस्टनि थाखाय ओंखारदों होनोब्ला, जोंहा नै बेवहाय नाय लोगोफोर, जोंहा बबे डिस्ट्रिक्टआव ओंखारदों होनबा धुबरी, नगाव, नलबारि, क'क्राझार, तिनसुकिया मेडिकेल कलेज बिसोरावहाय ओंखारदों आरोखि। दा नोंथांमोना नैबेयाव नायबानो जाबाय आरोखि ना PDF फाइलखौहाय। दा जोङो लोगोफोर नै ग्रेड 3 गोसोआव ला लोगोफोर, कनफिउस जागोन। आङो पार्ट बाय पार्ट खिन्थाहरबाय थागोन, स्टेप बाय स्टेप। नोंथांमोना नायलांबाय था मोजाङै, स्किप खालामाजासे भिडिअखौ। नोंथांमोना नङाबा कनफिउस जानो हागौ। दा नै आं ग्रेड 3 नि टेक्निकेलनिखौ खिन्थाहरगोनसै दै लोगोफोर। टेक्निकेल पस्ट जोंहा टटेल पस्टआ बेसेबां दंमोन? 2685 था पस्ट दंमोन नालाय, बेखौनो बोखावदों आरोखि ना लोगोफोर। ग्रेड 3 टेक्निकेलावहाय नायग्रोदो दानिया ग्रेड 3 टेक्निकेलाव बेसेबां दंनो? 1708 जनथा पस्ट दं आरोखि लोगोफोर। ग्रेड 3 टेक्निकेलावहाय आरोखि। ओमफ्राय नैबेयाव नायदो, नै ग्रेड 3 नन टेक्निकेलनि नैबे लोगोफोर, बै 2685 निफ्रायनो बोखावनाय लोगोफोर बियो पस्टआहाय। ग्रेड 3 नन टेक्निकेलावहाय 320 जन पस्ट दं। बेखौ मोजाङै नोजोर होबानो जाबाय लोगोफोर। नै बेनिफ्राय ग्रेड 4 आव नायदो नै लोगोफोर, 657 था पस्ट दं। दानिया बेखौ ज' दाजाबनानै जोंहा टटेल बेसेबां पस्ट जायो? 2685 था पस्ट जायो लोगोफोर। ग्रेड 3
टेक्निकेल नन टेक्निकेल आरो ग्रेड 4 ज' दाजाबनानै आरोखि ना लोगोफोर दा नैबेवहाय होनखादों नै दहायनो आं सिगाङाव होनखाबोदोंमोन जोंहा एडुकेसनेल क्वालिफिकेसना मा होनो मिनिमाम क्लास 8 पास जाबानो जागोन आरोखि ना बेजों लोगोसेनो मा जोंहा क्लास 12 पास जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन जोंहा PUC पास जानायाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनिफ्राय नोंथांमोना नै पे स्केलखौ नायोब्ला 12,000 निफ्राय स्टार्टिं जानानै 52,000 सिम मोनहैगोन आरोखि ओमफ्राय माखासे ग्रेड पे थाबावो 3,900 बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर दानिया नै जोंहा नैबेवहाय एज लिमिटखौ नायोब्ला आनरिजार्भ केन्डिडेटफोराहाय बेसेबां बोसोरसिम एप्लाइ खालामनो हागोन 40 इयार्ससिम ओमफ्राय OBC MOBC बिथांमोनहा बेसेबां इयार्ससिम एलिजिबल जागोन 43 इयार्ससिमल' एप्लाइ खालामनो हागोन ओमफ्राय SC ST बिथांमोननिखौ नायदो 45 इयार्ससिम बिथांमोनहा एलिजिबल जागोन ओमफ्राय PWD केन्डिडेटफोरखौहाय नायदो 50 इयार्ससिम बिथांमोनहा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरोखि बेनिफ्राय नै बेवहाय गोसो होनानै नाय लोगोफोर नोजोर होनानै जोंना मा फटक साइजआहाय माबायदि जानांगोननो जोंना फटकआ 50 KB सिमल' जानांगोन दै लोगोफोर बेनिफ्राय JPG नङाब्ला JPEG आवहाय कनभार्ट खालामनांगोन जोङो फटकखौहाय ओमफ्राय बिनि फटकनि गोजौआहाय 250 into 320 पिक्सेल जानांगोन आरोखि ओमफ्राय वाइड गुवाराहाय 150 into 220 पिक्सेल जानांगोन आरोखि फटकनि साइजआहाय बेनिफ्राय जाय केन्डिडेटआ एप्लाइ खालामगोन बे केन्डिडेटनि सिगनेचाराहाय माबायदि जानांगोन लोगोफोर नै 30 KB सिम जानांगोन बेनिफ्राय JPEG बेवहाय कनभार्ट खालामनांगोन ओमफ्राय गोजौआहाय जोंना 100 into 180 पिक्सेल्स ओमफ्राय गुवाराहाय जोंना बेसेबां जानांगोन 150 into 220 पिक्सेल्सआवहाय जोङो सिगनेचारखौहाय होनांगोन आरोखि होमब्लासो बियो एक्सेप्ट खालामगोन आरोखि ना दानिया आङो ग्रेड 3 टेक्निकेलावहाय बबे डिपार्टमेन्टनिफ्राय बेसेबांथा पस्ट ओंखारना फैदों बेखौहाय आङो फारि फारि खिथालांगासिनो दं लोगोफोर नायलांबानो जाबाय भिडिअखौहाय नै जोंहा ग्रेड 3 टेक्निकेलनिफ्राय एनास्थेटिक टेक्निशियाननिफ्राय 21टा पस्ट दङ आर्टिस्टनिफ्राय 6टा पस्ट दङ एसिस्टेन्ट फाइसिथेरापिस्टनिफ्राय जोंहा 3 पस्ट दङ आरोखि ना अडिय'मेट्रि टेक्निशियाननिफ्राय जोंहा 6 जन पस्ट दङ बेखौ नायनानै लादो लोगोफोर ओमफ्राय ओरै दंबावो नै लोगोफोर अडिय' भिजुएल टेक्निशियान फर सेन्ट्रेल फट'ग्राफिनिफ्राय 10 जन पस्ट दङ बेसिक हेल्थ इन्सपेक्टरनिफ्राय 6 जन पस्ट दङ बिनिफ्राय ओरै नायदो बोखोनानैहाय ब्लेकस्मिथनिफ्राय 7 जन पस्ट दङ कार्पेन्टारनिफ्राय 6 जन केटाल'जारनिफ्राय 7 जन डार्क रुम एसिस्टेन्टनिफ्राय 36 जन ओमफ्राय डीप एक्स-रे टेक्निशियाननिफ्राय 1 बेबायदि पस्ट दं लोगोफोर नै बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय जोंहा नै ओरै दंबावो डेन्टेल हाइगिनिस्टनिफ्राय 7 डेन्टेल मेकानिकनिफ्राय 17 जन डेन्टेल रेडिय'लजिनिफ्राय 1 डेन्टेल टेक्निशियाननिफ्राय 30 जन ड्रेजारनिफ्राय 12 जन बेबायदि पस्ट दङ नै लोगोफोर बेखौ मोजां नायलांबानो जाबाय गोसोआव लाखिदो ECG टेक्निशियाननिफ्राय 7 जन डाबल EG मेसिन अपारेटरनिफ्राय 1 इलेक्ट्रिशियाननिफ्राय 3 फिटारनिफ्राय 1 हेल्थ इन्सपेक्टरनिफ्राय 15 जन ओमफ्राय ओरै दङ लोगोफोर नै ICU टेक्निशियाननिफ्राय 21 जन जुनियर टेक्निशियान मेकानिकेल इलेक्ट्रिकेल इलेक्ट्रनिक एन्ड रेफ्रिजारेशननिफ्राय 2 लेबरेटरि टेक्निशियाननिफ्राय 248 जन मेडिकेल रेकर्ड टेक्निशियाननिफ्राय 2 मडेलारनिफ्राय 8 जन बेनिफ्राय ओरै दंबावो नै लोगोफोर माल्टि रिहाबिलिटेसन वार्कार MRW टेक्निशियान थेरापिस्टनिफ्राय 29 जन बेनिफ्राय अकुपेशनेल थेरापिस्टनिफ्राय 12 जन अप्ट'मेट्रिस्टनिफ्राय 7 OT टेक्निशियाननिफ्राय 21 जन फार्मासिस्टनिफ्राय 15 जन बेनिफ्राय फट'ग्राफारनिफ्राय 7 जन फाइसियोथेरापिस्टनिफ्राय 11 जन प्रस्थेटिक अर्थोटिक टेक्निशियाननिफ्राय 11 जन फार्म अपारेटरनिफ्राय 1 रेडिय'ग्राफारनिफ्राय 6 जन ओमफ्राय रेडिय' थेरापि टेक्निशियाननिफ्राय 10 जन बेनिफ्राय
रेडियोग्राफिक टेकनिशियाननिफ्राय 57 जन, सेनिटारि इन्सपेक्टरनिफ्राय 4, ससियेल वार्कारनिफ्राय 17 जन, स्पिच थेरापिस्टनिफ्राय 14 जन, बिनिफ्राय स्टाफ नार्सनिफ्राय 451 जन, स्टाफ नार्स क्रिटिकेल केयारनिफ्राय 402 जन, टिबि एन्ड सिस डाइजेस्ट हेल्थ भिजिटरनिफ्राय 14 जन, टेकनिशियाननिफ्राय 1, टेकनिशियान अडिय'मेट्रिनिफ्राय 1, ओमफ्राय टेकनिशियान रेडिय'थेरापिनिफ्राय 1, बेनिफ्राय टेकनिशियान एसिस्टेन्ट फर CWSनिफ्राय 55 जन, टेकनिशियान अडिय' भिजुअलनिफ्राय 1, टेकनिशियान फर CWSनिफ्राय 48, टेकनिशियान फर बिर'ल'जि लेबनिफ्राय 10 जन, टेकनिशियान इन अडिय' भिजुअल एड्स फट'ग्राफि एन्ड आर्टिस्ट फर MEUनिफ्राय 11 जन, ओमफ्राय भकेसनेल काउन्सेलरनिफ्राय 7 जन, ओमफ्राय एक्स-रे टेकनिशियाननिफ्राय 3, यगा थेरापि इन्सट्राक्टरनिफ्राय 1, बेबायदि टटेल पस्ट 1708 जन पस्ट दं आरोखि ना लोगोफोर। दा बेखौ नोंथांमोनहा नायनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नैबेहाय नै लोगोफोर जोंहा मा दङ, ग्रेड 3 नन टेकनिकेलनिखौबो नोंथांमोना नायना लादो लोगोफोर। नोंथांमोनाबो भिडिअखौ नायनो बरिं मोनगोन आरो भिडिअआ बे गासै डिटेल्सखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै खिन्थाहरजोबनांगौबा जोबोद गोलाव जागोन लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय। ओरै स्क्रल डाउन खालामनानै नोंथांमोना नायनानै लादो आरोखि ना लोगोफोर। बिनिफ्राय नैबे ग्रेड 4निखौ नायदोलाय नोंथांमोना, नै ग्रेड 4निखौ, बे ग्रेड 4निखौबो नोंथांमोना ओरै स्क्रल डाउन खालामनानै माबे डिपार्टमेन्टआव माबे पस्टआव बेसेबां दा पस्ट दङ बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर, नङा होमबा लोगोफोर। बेनिफ्राय नै जोंना PDF फाइलाहाय एडभार्टाइजमेन्टआ बेबायदि जागोन आरोखि, नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नै बेबायदि एडभार्टाइजमेन्टआ बेबायदिमोन आरोखि ना लोगोफोर। नै पस्टआ बेबायदि वाइस रानदोंमोन, आं दहाय बेयावहाय खिन्थानायानो बे गासिबो एखेयानो जोब आरोखि ना लोगोफोर। PDF फाइलाबो एखेयानो जोब, बेखौ नायनानै लादो आरोखि ना नोंथांमोनहा लोगोफोर। बेनिफ्राय नै बियो नै अनलि ग्रेड 3 टेकनिकेल पस्टनि बियो PDF फाइल, बेखौ नायनानै लाबानो जाबाय। बियो ओमफ्रायहाय नै बेबो लोगोफोर नै अनलि बियो ग्रेड 3 नन टेकनिकेल पस्टनि आरोखि, बेखौ नायनानै लाबानो जाबाय। ग्रेड पेखौबो होनानै दोनखादों, ओमफ्राय बेसेबां क्वालिफिकेसनावहाय बेवहाय इलिजिबोल जागोन, बबे पस्टनि थाखाय बबे डिपार्टमेन्टआव एप्लाइ खालामनो हागोन बेखौहाय नायनानै लाबानो जाबाय PDF फाइलखौहाय। नै ओमफ्राय केटेगरि वाइस रानदोंमोन लोगोफोर, नै बेवहाय बेखौ नायनानै लादो लोगोफोर। बेवहाय नै लोगोफोर केटेगरि वाइस रानदोंमोन आरोखि ना लोगोफोर, टेकनिकेल पस्ट, ओमफ्राय नन टेकनिकेल पस्ट, थार्ड ग्रेडनिखौहाय बेहाय केटेगरि वाइस रानदोंमोन। नै बेखौ नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै मोजाङै नायनानै लाबानो जाबाय। नै बेनो लोगोफोर, नै बेखौ नायनानै लादो मोजाङै नोंथांमोनहा लोगोफोर। बेनिफ्राय जोंहा नै मोनसे दंबावोमोन PDF फाइलआ एडभार्टाइजमेन्टआहाय, जोंहा ग्रेड 4 पस्टनि आरोखि ना, बेखौ नोंथांमोना नायनानै लादो। नै क्लास 8 पासनिफ्राय एप्लाइ खालामनो हायो होनखादोंमोन ना आं दहाय, बेनो नै लोगोफोर। ओमफ्राय नै बेखौ केटेगरि वाइस रानदोंमोन आरोखि ना लोगोफोर, बेखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया, आङो गासै लिंकखौहाय आरो PDF फाइल एडभार्टाइजमेन्टखौहाय आङो डिसक्रिपसन बक्सआवहाय पिन खालामना होखागोन, नोंथांमोना बेयाव थांनानै चेक खालामबानो गासैबो डिटेल्सखौनो A to Z मोनजोबगोन आरोखि। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन आरोखि ना लोगोफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां बियो। जोंहा बोसोर गोदान निउ इयार हाबनायनि सिगां DME डाइरेक्टरेट अफ मेडिकेल इडुकेसननिफ्राय जोंहा गोदान साख्रि ओंखारना फैदों, नङा होमबा लोगोफोर। दा नोंथांमोना थाबैनो एप्लाइ खालामना लाबानो जाबाय। क्लास 8 पासनिफ्रायनो इलिजिबोल जागोन आरो बे पस्टआवहाय, ओमफ्रायहाय बिनि लास्ट डेटआ 18 डिसेम्बरावहाय। थ' लोगोफोर भिडिअखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। बेजों लोगोसे नोंथांमोना बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामना होलायदो, जाहाथे बयबो मिन्थियो। थ' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअजों लोगो मोनगोन। थेंक इउ फर वाचिं, बाय बाय एन्ड टेक केयार।